खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किलिकां ब्रह्म बर' हारिया राजा फोरजानि खुंथाय समाव राजा फोलेरजों सोमोन्दो दंमोन ना थारैनो बर' हारिया कच राजबंशीफोरजों सोमोन्दो दंमारो नामा बाथौ खेराइ मोसानाय माब्रै जोनोम जाबोआमोन बेफोर गोथां बर'नि जारिमिनखौ रोखा रोखा बुंथिगोरा सोद्रोमाया दासिमबो दं बिटिसिजों नांजाबनानै थानाय सोनाब बंग रायजोनि गंसे बर' गामि ओनसोलनि 93 बोसोराव आगान होनाय सासे आबौ बोराय नंगौ नोंथांमोना थारखौनो खोनादों सोनाब बंगन पश्चिम साथाली बर' गामिनि रमेश चन्द्र सुभाष बिथाङा नोंथांमोननो फोरमायगोन राजा महाराजा खुंथाय समनि बर' हारिनि जारिमिन आरो बिथाङा नोंथांमोननो फोरमायगोन दि बर' हारिया थारैनो माब्रै कच राजबंशीफोरजों सोमोन्दो हिरा आरो जिराया सोरमोन जों बर'ना कसारी माब्रै बर' आरो कसारी जाखो गुबुन गुबुन ट्राइबेल सुबुंफ्रा गुबुन गुबुन मुं मोनखो मा जाहोनाव असमियाफोरजों हारसा बुंनो मोनखो बेफोर मोनफ्रोमबोनि जारिमिनखौ बुंगोन बिथां जारिमिनजों सोमोन्दो थानाय राजा आमोलावनो जोनोम मोननाय आबौ रमेश चन्द्र सुभाष बिथाङा जारिमिनजों सोमोन्दो थानाय रमेश चन्द्र सुभाषखौ खौरां लानो आरो सावरायहैनोनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरन नार्जारी बिथाङा सोनाब बंगसिम दावबायलाङो आरो दान्दिसे मोगा-मोगि जायो दानिया फैदो जोंनि आबुं खौरांखौ मोनथिनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी बिथांनि एक्सक्लुसिभ खौरांखौ आबुङै नायलांनि बे समाव जों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय वेस्ट बेंगल रायजोनि आलिपुर दुवाराव मोनसे बर' गामियाव दंफैयो आरो बे बर' गामिनिनो सासे नखर मोनसे बर' फोलेर बे बर' फोलेरानो जाहैबाय गोलाव सम रायजो राजानि खुंथाय आमोलाव सोमोन्दो थानाय गंसे बर' नखर आरो बे बर' नखरनिफ्राय जों माखासे बर' हारिनि सोमोन्दो जारिमिनजों सोमोन्दो थानाय बेखौ लानानै जों बिथांनिफ्राय मिथिनो नाजानो आरो बिथाङानो जाहैबाय रमेश चन्द्र सुभा बिथाङा राजानि खुंथायनि समनि सोमोन्दो थानाय सासे जारिमिन लिरगिरि होनना बुंनांगोन बिथाङा बिथांनिफ्राय जों आबुङै दिनैनि बे जोंनि बे हाबाफारिनि गेजेरजों मिथिनो नाजागोन जे कसारी सोदोबा माबोरैहाय एबा बर' हारिया जारिमिनजों माबोरै सोमोन्दो दं बेखौ लानानै जों बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजानि खुलुमबाय दा जे बादै आंखौ सोंदों जे गुबुन हारिफोरखौहाय माने बर'फ्रा हारसा मानो बुङो खोथा जादों बे हारसानि सोदोबा जाबाय हारिसानिफ्राय खोथा हारि माने सा माने फिसा आरोखि गोरलै गोरलै उन्दै उन्दै जे हारि दंमोन बिसोरखौहायनो मिथिहोनोखाय गावसोर हारिसा बुङोमोन बे हारिसाखौनो मोननै सोदोब जायो आरो दा बेखौहाय हारसा होननानैहाय मोनसे सोदोबाव लाबोदों मोनसे सोदोबा काछारिनिफ्राय कसारि जादों दा कसारिफ्रा काछारि जादों आं दा माने मिथिनो मोनदों आंनि नागिरनायनि थाखायफ्रा कसारिनिफ्रायसो काछारि जादों खारन कसारिफ्रा गिबियावहाय बेजों हाबफैदों बेंगलनि सिमनाजों हाबफैनानै बिसोरो उनाव बे संकस दै जानानैहाय सानजा मोखां फैनाय समावहाय संकस दैखौ हमनानै फैया खिन्थु थांनाय समाव बे कसारिफ्रा जों हाजो जिं थांनानै सानजा मोखां सै मणिपुरसिम थांनाहाय बेयाव जथे बे गवालपारा जेलावहाय थालांनायफ्रा बिसोरो बर' कसारि बुङो बेनिफ्राय एसे सानजाजों थांनायफ्रा बिसोरो लालु कसारि जानानै खारनानै बिसोरो हाजो जिं न'खौहाय गुलुहा लुगे लुनानै थायोमोनखाय बिसोरखौ लालि होननानै बुङो दा बिसोरो उनावहाय नामखौ सोलायस्लायनानै दा टिवा नाम लादों आरो बेजों सानजासो थांबावनाय खायसे दैमाजिङाव थानानैहाय जाहैलायबाय जों दैमानि फिसा जों बे दैमानि दैखौ जों बाहायो बे दैमानि दैखौ जों बाहायाला जों थांनो हानाय नङा बेनि बे दैयानो जोंखौ फिसा बानायखांनानै जोंखौ फोथांदों होननानैहाय साननानै जों दैमानि फिसा बुंनो थांनायावहाय दिमासा जाहैदों आरो बेनिफ्राय एसे सानजाहा थांनायफ्रा जाहैलायबाय सन'वाल सोरनिया दा जेला बिजोंहायनि मानसिफ्रानो बिसोरो सन'वाल होननानै लिरदों दा सन'वाल बिसोर सनानि खारबार खालामग्रामोन
मोनसे जायगा दंमोन बेवहाय अन्थाइबारि बालाबारियावहाय सना मोनदोंमोन बेनिफ्राय सना नागिरैहाय बिसोरो सनानै आहमनि राजानो बिसोर सनाखौ फानहैयोमोन दा बेनि गुरैनो बिसोरो उनावहाय नामखौ लादों कसारिनिफ्रा सनवाल कसारि होननानैहाय आरो एसे सानजाथिं थांबावनानै बिसोरो बराखौ उपत्यका फारसे थांनाय मानसिफ्रा बे कसारिफ्रा दालाय मोनसे थांनानैहाय बिसोरखौ गुबुन हारिफ्रा बिसोरखौनो त्रिपुरानिफ्राय फैनाय माने बेंगलिफ्रा बिसोरखौ कसारि बुङा जाथेनो बिसोरखौ कासारि बुंदों बादा नालाय एखे कसारि आरो कासारि बादा खिन्थु बिसोर बुंनाय समाव बिसोर कासारि बुंबाय ओजोंहाय बुंनाया कसारि बे कसारि माने कस आरो कसेजों फैफानाय जायफ्रा बिसोरो जोंबो कसारि कस आरो होननानै बुंनो थांनायावहाय कसारिखौ लिरनाय समावहाय कसारि लिरदोंमोन कस राजबंसि आरो बर' कसारि बर'फोरजों माबायदि सोमोन्दो दङ दा बे कसारिफ्रानो उनावहाय खमसेखम 1205 ख्रिस्टाब्दनि उनावहायसो बे बर' सोदोबखौ थिसनदेरदों जोंनो बर' कसारि होननानै लिरदों कसारिखौ गाराखै दा बे आरोहायनो सेन्सास रिपर्टआवहाय आरो वेस्ट बेंगलनि मुं आसामनि मुं सेन्सास रिपर्टआवहाय बेवहाय माने आखायाव लिस्टिया दङ दा बेवहाय बर' कसारि होननानै बर'जोंहाय कसारि सोदोबा दाजाबफानानै दङ दा कसारिफ्रासो बर' जादों बे कसारिफ्रानो आरोबाव सानजाजों थांबावनाय लालु कसारि जाहैलायबाय बिसोरो आरोबाव सानजाजों थांबावला माने सनवाल कसारि खायसे डिमासा कसारि बेबादि जालांदों सानजाजों थांदों असे कसारि जोंहाय गुबुन गुबुन सोदोब दाजाबलांजोबदों दा बेबायदि आरो कसारिनिफ्रासो माने कासारि सोदोब जाहैनाया ओमफ्राय दा जाबाय कसारि थारैनो नंगौ बर' जारिमिनजों सोमोन्दो थानाय मोनसे बर' फोलेर बिथाङानो जाबाय रमेश चन्द्र सुबा बिथांनिफ्राय जों मिथिना मोनबाय जे हारसा सोदोबा मानिफ्राय जादोंमोन लोगोसे कसारि सोदोबाबो माबोरैहाय जादोंमोन बिथांनिफ्राय जों गुवारै मिथिबाय नोंथाङा बिथांनि बे जाबायदि बुंनाय बे कसारि आरो हारसा सोदोबा माबोरैहाय जाबोदोंमोन आरो बेसेबां मायथाइनिफ्राय जाबोदोंमोन बिथाङा जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों आबुङै फोरमायनायखौ नोंथांमोना नुना मोनबाय मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन